बेखौहाय गोबां मानसिफ्रानो बुङो आरो जोंनि साराबो हाग्रामा साराबो बुंदों पावाराव फैफिननायनि उनाव जायफ्रा जेलाव दं बिसोरखौ जेलनिफ्राय बख'नायनि खोथाखौ बुंबाय थादों आरो पावाराव दङ आरो जायफ्रा सुक्ति खालामदों बिथांमोनानो बेखौहाय नाजानांगौ बख'नो थाखाय दासो बावैसो सिगाङाव इन्टारेक्सन जानानै थांबाय भट कमिटिनिल' भट कमिटिनि मानसिफोरखौ जोङो मेम्बारफोरखौ लिंहरदों जोंहा गासैबो मोनफा मोनफा सिस्टेम दङ सेन्ट्रेलनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्ट आरो गाहाय लेभेलसिम ब्लक लेभेलसिम जोंहा सिस्टेम दङ अबजारभारफोर फैदोंमोन बे 1 नं क'क्राझार लकसभानि अबजारभार बिथांमोन फैदोंमोन बेनिफ्राय भट कमिटिनि इनचार्ज फैदों 40टा समष्टि बिटिसिनि इनचार्ज लोगोसे 9टा एमएलए जोंनि क'क्राझारनि 9टा एमएलए समष्टिनि इनचार्ज क'क्राझारनि आरो भट कमिटिनि इनचार्ज फैदों मोजाङैनो मोजां सावरायनानै थांबाय रायलायलांबाय जेरैबायदि सोंदों बेबायदिनो जोंनि भट कमिटिनि जायफ्रा मेम्बारफोर बिथांमोना फिनदों मोजांखौनो फिनदों दासिमाव मोजाङैनो दं आरो जोङो बर्तमान गभर्नमेन्टआव गैयाब्लाबो गभर्नमेन्ट दानो हायाखैब्लाबो दिनैहाय ग्लोब ग्लोब गोबां मानसिफ्रा गुबुन गुबुन जाथिनिफ्राय आरो गुबुन गुबुन संगठननिफ्राय आरो बर'फोरनिफ्राय गोबां दिनै बिपिएफआव जयनिं खालामदों बेफोरखौ नायोब्ला मोजां लक्षण आरो आङो दा चिरां डिस्ट्रिक्टनि गावनो सासे प्रेसिडेन्ट आंनो मेन प्रेसिडेन्ट चिरां डिस्ट्रिक्टनि आरो जोंहा दा निसिमायाव जाखांबाय निसिमानि उनाव दा काजलगाव जागोन काजलगावनि उनाव खासिक'त्रायाव जागोन बेनिफ्राय रुनिखाथायाव जागोन मोनब्रै ब्लकनि मोनब्रै हेडक्वार्टाराव इन्टारेक्सन भट कमिटिनि मेम्बारफोरजों जोंनि हाग्रामा सार आरो अबजारभार बिथांमोना इन्टारेक्सन खालामदों आरो खालामगोन दिनै सानसेनि गेजेराव बिदिनो ब्लक लेभेलावबो डिस्ट्रिक्ट लेभेलावबो आरो प्राइमारि लेभेलाव आरो भट कमिटि लेभेलाव गोबां जायगायाव बयबो गावबागाव दायित्वखौ लानानै खामानि मावदों खामानि मावनायनि मेइन उद्देश्यआनो जाहैबाय जे एमपिखौ जों जेरैखि देरहानांगौ जे गोमालांनाय जेनाखि मुस्रि बिटिसिनि जेनाखि गोमालांनाय मुस्रि आयेनगत हिसाबै जोङो रायजोनि सिङाव मोनसे फिसा रायजो जेखौ मोनदोंमोन बेयो बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव आरो जायफ्रा दैदेनगिरि दिनै दैदेनदों गभर्नमेन्टखौ दैदेनदों बिथांमोना मोजाङै जोंनि रायजो राजाफोरखौ बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ मोजाङै उन्नतियाव आरो बिभिन्न गोबां जाथिफोरनि जातीय समस्याफोरखौ समाधान खालामनो हायैयाव गोबां मानसिफ्रा दिनैहाय बिपिएफखौ मोनसे आखौ आरोबाव मोनसे मोजां आसा खालामनानै जाहाथे उन भबिष्यताव बयबो जाथिनि थाखाय मोजां उज्जवल खामानि मावनो हायो बिनि थाखाय आसा खालामनानै दिनै गोबां मानसिफ्रा जयनिंबो जादों आरो निश्चय देरहागोन होननानै आङो आसा खालामदों आरो दिनै जि भट कमिटिनि मेम्बारफोरखौल' स्र' जोङो दिनै लिंहरदों गोबां फैबाय बेबायदिनो आरो गुबुन जायगायावबो जागासिनो आङो बे जायगायावबो थांनोसै डिस्ट्रिक्टनि हिसाबै मोनफ्रोमबो जायगायाव आङो थांनांगौ हिसाबै आङो थांसै दा बेखिनिनो नोंथांमोनाबो फैनानै सहभागिता होनायनि थाखाय आं नोंथांमोनखौ आरो बयखौबो साबायखर होदों जयनिं जानायनि खारना जाहैबाय मा दानि आजिखालि बयबो रोंजोब्बाय आरो दिनै गोबां कलेज स्टुडेन्टफ्रा जयनिं जादों आरो बिसोरो लेखा गोरोंफोर इउनिभार्सिटि कर्स फोजोबनानै थानाय एमए पास जाजोबनाय आरो गोबां डिग्री लानायफोर कलेजाव फरायफुनाय मानसिफ्राबो दिनै जयनिं जादों आरो गोबां जायगायाव सापर्ट होदों आरो दिनै अबयसे स्टुडेन्टफोर नङा जोंनि पाब्लिकफोर गार्जेन मानसिफ्रा जोंनाथ' जेरावबो बिदिनोसै बिटिसिआव बिदिनोसै मानसिफ्रा जि दङ जि नुलायलायदों बेनोसै जे रायजो राजाफ्रा दिनैहाय जयेन जानायनि खारना जाहैबाय लेखा गोरों आरो लेखा रोङि बयबो दिनै गभर्नमेन्ट गैयाब्लाबो हाग्रामा सारनि सिगाङाव 15 बोसोर सिगाङाव जिनाखि प्लेनिं मोनसे पलिसि प्लेनिं लानानै खामानि मावनाय बेखौ मोजां मोनदों गेजेर ससेयाव जेन'बा एसे ओरै जादोंमोन एमएलएआव जों देरहानो हायाखै देरहानो हायैनि खारना जाहैबाय बिटिसि गभर्नमेन्टखौ बिसोरो सालायबाय जों सालायनांगौमोन जोंनो 17टा देरहादोंमोन खिन्थु बिसोरो सालायनायाव बेयाव एसे सालायनायाव गोदान सोदान बिटिआर सुक्तिया माबा मोनसे मावगोन खोमा आसरित खामानि मावगोन खोमा साननानै गोबां मानसिया फोथायदोंमोन बे हिसाबै एमएलएआव बिथांमोननो भट होदोंमोन खिन्थु दिनैहाय 4 बोसोर जाबाय
जे समस्याफोर दं जेखौ लानानै दिनै सुक्ति खालामदोंमोन जेखौ लानानै रायजो राजाफ्रा आसा खालामदोंमोन बे NDFB निफ्राय लानानै जेलाव थानायनिफ्राय लानानै आरो बायदिसिना रोखोमनि समस्या बे समस्याफ्रा निश्चय बिटिआरनि गेजेरजों प्रमद बर' बिथांनि दैदेननायनि गेजेरजों माबा मोनसे समाधान जागोन नामा होननानै साननानै गोबां मानसिफ्रा दिनै दंहैयोमोनब्लाबो गासैखौबो दिनै बुजिजोबनानै आरो बिटिआर सुक्तिया मा BTC सुक्तिया मा बेफोरखौलाय दा लेखा जेन'बा नेटफ्राव हाननानै फरायबानो नुयोना बबेया कनस्टिटिउसनेल बबेया कनस्टिटिउसनेल नंगौ नङा आरो बिसोरो मा बुंदोंमोन मा खोथा होदोंमोन न'खर न'खर साख्रि होनायनि खोथा बुंदोंमोन न'खराव फैसा राननायनि खोथा बुंदोंमोन आरो बायदिसिना सुबिदाखौ बिसोरो होनो होननानै बुंदोंमोन किन्तु दिनैहाय जोङो नुनो मोनदों जिया मोनफ्लायबाय थाखायो गोदोनिफ्रायनो जेखौ मोनफ्लायबाय थायो नोंनि गोदो IOI न' होननानै बुङोमोन दा PMAY होननानै बुङो बेनिफ्राय अरुणोदय स्किम जे अरुणोदय स्किमा खाना खुजा लेंग्रा लेंग्रिफोरनि थाखाय बिधवाफोरनि थाखाय जाया हाबा जायाखै बुरैनानै थाबाय बिसोरनि थाखायसो बिल' पभार्टि लाइननि थाखाय किन्तु मोजां मानसिफ्रा दिनै बिसोरो गभर्नमेन्ट सालायदों होननानै गोबां मोजां मानसिफ्रानो जायफ्रा मोनथावा लानाङा गोरिबफोरनि आसनिसो बियो बे आसनिखौनो लादों बेवहाय गोबां गोरिबफ्रा दुखु मोनदों दिनैहाय आरो NDFBनि जि समस्या जेरैबायदि बुंदोंमोन जेरैबायदि समाधान खालामनानै होनो होननानै बुंदोंमोन NDFBआ गोबां संग्राम खालामबाय गोबां मानसि थैबाय गासैबो माने फैमाल जानायाव माने गोबां मानसिफ्रा दिनै बेफोरखौ नुनानै जोंनि BPF पार्टियाव गभर्नमेन्ट नङाब्लाबो आरोबाव हाग्रामा सारखौनो आरोबाव माने सिट खालामफिननानै आरो बे MP इलेक्सनाव जेरैखिया देरहाहोनानै MPआव देरहानायनि उनावथ' नों BTCखौ रायलायलांना BTCआ ओरैनो फैखासिगोन दा बे बिदियै पाब्लिकफ्रा BPFखौ मोजां मोननानै गोबां सहाय खालामदों आरो निश्चय आसा खालामदों माने BPFनि बे समा BPFनि थाखाय आरो पाब्लिकनि थाखाय मोजां सम होननानै आं दिनैहाय बुंनो सानदों आंनि तरफनिफ्राय सुक्ति जेनाखि सुक्ति खालामनाय बे सुक्ति खालामग्राफ्रानो दिनैहाय बख'नो हायाखैब्ला नैबे समाव माने सोरखौबा बख'नो हानाय हायै आरो जोंनि पार्टिखौ BPFखौ बख'नो हागोन हाया बेखौ बुंनाया जुक्ति जाया बिसोरो जायफ्रा पावाराव दङ आरो जायफ्रा सुक्ति खालामदों बिथांमोनानो बेखौहाय नाजानांगौ बख'नो थाखाय जोङो जोंनि पावाराव फैयोब्ला जोङो माने सेस्था खालामो आरो बेखौ बख'गोन होननानै जोंनि हाग्रामा सारा बुंखादों दा बेखौहाय गोबां मानसिफ्रानो बुङो आरो जोंनि हाग्रामा साराबो बुंदों पावाराव फैफिननायनि उनाव जायफ्रा जेलाव दं बिसोरखौ जेलनिफ्राय बख'नायनि खोथाखौ बुंबाय थादों जि रन्जन दैमारि बिथांनि जेलाव थानाय बेखौ जोङो पावाराव फैफिनब्ला बख'गोन होननानै खनसे बुंखाबाय आरो बायदिसिना बेजों लोगोसे गोबाङानो जेल जानानै दङ आइन मथे हिसाबै प्रसेस हिसाबै जिहेतु सुक्ति खालामखांनायनि उनाव मानो जेलाव थाबावखो बे खोथाखौ गोबां मानसिफ्रा बुंदों आरो आइनगत हिसाबै जिहेतु सुक्ति खालामनाय हिसाबै बिसोरो गासैबो जि माने गावसोरनि खामानि मावनाय बायदिसिना मावनाय बेफोरखौहाय गारजोबखानानैसो फैनानै सरकार